सानैयावबा हेल' लोगोफोर जोंनि बि कालचार नोंथांखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय नोगोर इन्ट्रेस्ट जागोन माने जोङो जाहैबाय ना लांफैदों नैबे जायगायाव नैबेहाय दै दंजोबो ओमफ्राय जोङो बिसिबां ना मोनो नोंथांमोनहा जोबजासिम नायबासो मिथिगोन दैया गासिबो रानजोब्बाय ओंखायनो जोङो दिनै लांफैदों माने गासिबो रानथाबजोब्बा दाउब'आसो जाजोबगोन ओंखायनो जों लांफैदों ओमफ्राय उनाव मोननाय नङा ओमफ्राय जों दा लांखानानै फोराननानै दोनसै आरोना थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ओइ जा स्टार्ट खालामबाय मा बाबाया फार्स्टआव दानसिगोरगोन ओमफ्राय थेगोन दा फाइनालि गासिखौबो थेखांजोब्बाय फाइनालि दा सारनो नागिरदों आरो दैया हले फेन्दासेखा बेखौ थेगासिनोलाय नै दानिया सारबाय मामे फाला बदल सारगोन जाहैबाय फंबाय आरो मासेबाव बाय दोनस'खौ सल माथाम जाजेनलायबाय सल मासेबाव लोगोफोर नै मोनबाय सल आरोबाव नै मोनबाय होमबा गांजेमा नै गांजेमाया दिसते आंखौ गजोबबाय गांजेमा फुं मोनलायबाय नै बाहायनो दंमोन नै खर'आ दैखौबो हगारबाय नै दा जोङो नाखौ मोनखांजोब्बाय ना फिसा फिसा मेरला दंमोन बेस्ट जाजोब्बाय नै लोगोफोर खरा नै आयौ मालाबानो थांबाय नै नाया जा बुरजाखा खनख'नो हागौला नै सल मासे आरो मुसारि मोनबोबाय खांख्राया इदावबाय थागोन बिसोर गैया गैयाल' सिङाव गैया नै दानिया सुबाय साफा जाबाय नै खांख्राइखौ लक होनो नागिरदों जलि जलि सारबावनांसिगोन बाहायबो जा गोथौखा आरोना दा सानै सारगोन मामि ओमफ्राय बाबा फाइनालि रानजोब्बाय लोगोफोर अ माय गड बेखौ सारनो जा गोबाव लाखादों नाखिना लोगोफोर फैखाबाय खनख'नो हाला एबाराव हले आगोलनि सिगां जानोसै दानि मोनगानसेयाव नोगोर मोनखादों एकदमबारे बाल्थिंसे जानो ओंखायनो इसिम नांबावगौ ओमफ्राय दहायनि मोननायजों बाल्थिंसे जाबाय ग्रोबनो दायो दिन्थिबावगोन आरोबाव गुवारनो जा बुरजा मोनखाबाय खिन्थु नाखौ हले लोगोफोर बे जायगायावनो लोगोफोर फाइनालि जों गासिखौबो नाखौ हमखांजोब्बाय ओमफ्राय आग्लायबावदोंसो ओमफ्राय जों हमख्रनो हायासै बेखौबा दायो सायनायाव एकदमबारे जा मोनागुलायगोन ओंखायनो ओमफ्राय
जों मेंबायबो ओंखायनो जों बाहाय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय बाहाय जोङो मोनसे पार्टि खालामनो नागिरदों आरो ना बे दायो दिन्थिनोसै नोंथांमोनखौ मा पार्टि जानो नागिरदों जोङो बाहाय मेंबाय नालाय नै हाजो बारिथार जोंना जायगाया एकदमबारे दा गांसो रोदोमथ'वाखै एकदमबारे सावजोब्बाय नालायथो गासिबो गोरानजोब ओमफ्राय जों दा लायगोन जाहैबाय बनखौ लाबोबाय फाइनालि जों दा सावनो नागिरसिगोन सावनोसै जांगलि खांख्राइ जागोन खांख्राइया जा गिदिरखा लोगोफोर जों खांख्राइ जानो नागिरदों बबे हाग्रायाव एकदमबारे पार्टि टाइम स्टार्ट नाव नै हाग्राजोब गासिबो गासिबो हाग्राजोब खांख्राइया नै दे खांख्राइया नै जा गिदिरखा खांख्राइया थैयाखै खिन्थु बेखौ थाला होनानै दोनदों बेनो जाहैबाय जोंना पार्टिया लोगोफोर अर सावजोब्बाय ओमफ्राय जों खांख्राइ जागोन ओमफ्राय ना सल जागोन मासे आरोना 6था सल मोनदों ओमफ्राय माबाखौ बाहाय मोनखादों फार्स्ट सारनायाव ओमफ्राय मासेल' मोनदों बै ना बुरजा फिसा मोननायाव ओमफ्राय जों मासे जानोसै मासे जानानै माबाया दोनसै मासेया गायब जासिगोन ना सल सावनो थाखाय एकदमबारे औवा दंखायो नालाय बाहायनो औवाजों थुनानै सावसिगोन आरोना बेबो टेस्टि औवाजोंसो सावलायबावगोन जानायावबा खामबुलायथारबाय बाबाया Kita main sepak rais lekan atau bantai dosto. Pas, papa ka boni hai. लोगोफोर दाबु नै जाबाय आसोला गोथावखा दा सावबाय होमबा Finally ना मावाया मोनबाय लोगोफोर जानोसै मम्मी को दिखता है देखो मछली से अभी मैं इसको खाने वाली हूँ छोटा वाला मैं टेस्ट करूँगी दानिया सलाबो मोनबाय no. बेनाबो ना मावाया मोनबाय दा लामा जालांसै ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय थ' एसेनोसैमोन भिडिअ लोगोफोर बाय ओमफ्राय ओरैजाय नै गासिबो हाजोब आरोना फाइनालि न'आव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा लखबसिगोन बेसेबां जायो नोंथांमोननो दिन्थिनोसै लास्ट फाइभ नै जाब्राखा फ्रेस ना बेखायनो ब्रेन्ड एसे फ्रेस दङ बियो फार्स्ट गोदान